हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होमब्लासो मिथिगोन नोंथांमोना मा बेसेनाव आगारदों। नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेलानो जादों लाभलि, आरो बे भिडिअखौ रिलिज खालामनाय जागोन 30 डिसेम्बराव रिलिज खालामना होगोन बिथांमोना। आरो बिथांमोननि चेनेलनि नामानो एसबि प्रडाक्सन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव बेरायनो हाबसनफैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब हो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो। बिथांमोना बे ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि ट्रेलारखौ नायनोब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों। नोंथांमोना बे डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायबानो नुगोन।